हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ। दायो लोगोफोर अरुणोदयनि गोदान लेटेस्ट आपडेट फैदों बाजेटनि दा दानफायाव 1000 रां मोनबाय थासिगोन फार मान्थ नोंथांमोना मोनगोन आरो बेनिफ्राय 18.59 लाख्स बेनिफिसियारि लिस्ट दङ होग्रोबाय आरो गोबां दंबावो थालांदों नोंथांमोना नायनो हागोन साबेसे रेजिस्टार जानानै दङ पर्टेलाव दा लेटेस्ट आपडेटखौ सोर होदों आरो बबेयाव होदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बेनिफ्राय हानायसेबां शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आपडेट मोनबाय थानो स्किमनि दा गोबाव खालामला लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय नोंहा माबाफोर जुदि प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना स्टेटासखौ नायना लानांगोन अब्लासो मिथिगोन मा जादों दा बेंकजों बेंक आईएफएससी कड चेन्ज जादों बेखायनो खायसेना लेट जादों नोंथांमोना नाम थासेयावबो मोननाय जायाखै लासैनो मोनगोन लोगोफोर एप्रुभ जायोबा लासैनो नोंथांमोना मोनबाय थागोन नेनांगोन नाथाय माखासे टाइम लागोन दा टटेल बेनिफिसियारिसआ बेयाव दङ लोगोफोर 19 लाख्सनि बारा दङ बेयाव अब्ला 18.59 लाख्सल' मोननाय जादों दायो रांखौ अब्ला गोबां थालांदों नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया गासिबो मोनजोबगोन गासिबो कारेक्ट जाब्ला नोंथांमोना मोननायनि लामायाव दङ स' बिदिब्ला जोङो एकाउन्टखौ नायनोब्ला जोङो भिउ स्टेटासआव जों नायनो हायो बेयाव नायोब्ला जों गासिबो स्टेटासखौ नायनो हागोन नोंहा मा जादों एकाउन्ट प्रब्लेम जादों नामा बेनिफ्राय कमप्लेनबो होनो हागोन नोंथांमोना रेस ए कमप्लेनाव थाङोब्ला दा जोङो स्टेटासआव फैनाय लोगो लोगो जायखिजाया जोङो डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामना नायनो हायो बेयाव गोबां दङ अपसन थ' नोंथांमोना नायबानो जाबाय गाव गावनि नेमखौ बेनिफ्राय नोंथांमोना LSCOSआव नायनांगोन स' बिदिब्ला दानिया आपडेटखौ सोर होदों जों नायनोसै लोगोफोर दा बे आपडेटखौ नायनोब्ला जों फैनांगोन अजन्ता नियगनि टुइटार एकाउन्टआव दा बेयाव आपडेट होदों बिथाङा दा बेयाव बुंदों लोगोफोर माखासे बेनिफिसियारिसखौ होग्रोनाय जाबाय रांखौ 1000 फार मान्थ अक्ट'बरनिफ्राय आरो हाबगासिनो दङ दा 185.98 क्र'र्स बाजेट जाबाय 2021 एन्ड 22 बेनो जाबाय 18.59 लाख्स बेनिफिसियारिस दङ अल आसाम दा बिथांमोननो होग्रोनाय जाबाय दानफायाव 1000 एबा 1000 नोंथांमोना मोनबाय थासिगोन आरो जायफ्रा मोनाखै नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया जेब्ला एप्रुभ जागोन अब्ला नोंथांमोननि एकाउन्टआवबो राङा हाबगोन मानोना खायसे एकाउन्ट प्रब्लेम जादों आं नोंथांमोननि गिबियावनो खिन्थाखादोंमोन आईएफएससी क'डआ चेन्ज जादोंमोन जेरै इउक' बेंक बा इउनियन बेंक बा पिजि बेंक थ' बेफोरबायदि माखासे प्रब्लेमनि थाखाय भेरिफिकेसन जागासिनो दङ आरो जेब्ला गासैबो डाटाया कारेक्ट जागोन अब्ला नोंथांमोना रांखौ मोननायनि लामायाव दङ आरो लोगोसे 2022आव जोबनायथिं एबा नोंथांमोना 2022नि जागायनायथिं गोदान एप्लाइ खालामनो हागौ एबा मोननो हागौ जेब्ला गोदान एप्लाइनि आपडेट फैगोन नोंथांमोना थारैनो मोनखागोन थ' बेखायनो नोंथांमोना चेनेलाव नायबाय थाबानो जाबाय जेब्ला गोदान लिस्ट फैगोन एबा गोदान एप्लाइनि आपडेट फैगोन नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन दा बेनोमोन लोगोफोर दा बे स्किमाव 1000 मोनबाय थासिगोन सिगाङाव 830 मोननाय जायोमोन दा बिनि सोलाय 1000 खालामबाय आरो बाजेट जाखाबाय 2021 एन्ड 22नि थाखाय दा बेखौ एनाउन्स खालामखाबाय लोगोफोर आसाम स्टेटआ स' बेनोसैमोन लोगोफोर स्किमनि आपडेट नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो